Lele, ayu si Lele. Hai, आंनि गोसो बेसेबा दुब जागासिनो। लोंनो लुबैबायलै आङो ओरैबायदि खुसि तारमाने आफाया बेदरखौ लाबोबायना लाबोयाखैबा आफा ओइ आफा खोनादोंना खोनायाखै ना बेंगा जाबाय? मा जाखो आइ? मा जाखो बेदरा लाबोबायना लाबोयाखै? आंनि बेदर फुवासे लाबोनो होदोंमोन नोंखौ। लाबोबाय दे आइ लाबोबाय नै नोंसा नोम्माया एवनो नागिरदों। आइखौ एवनो होनाङामोन नै दै आइनि एवनाया गोथाव जाथारा। थावबो नाङा मस्लाबो नाङा बानलु संख्रि जेबोआनो मोजाङै नाङा। नाङालै संनो होनाङा आइखौ थांनाय बुङै। बिमाया जेरै संना होयो बेखौनो जानांगौ। बांद्राय थाव मस्ला मस्लि जाबा गेस्टिकसो जायोलै आइ लाफाथि मिथिगौना नोङो? आफा नोङो जेबो मिथिया बोरायबायना नोङो। मा जाबावनो नोंसोरजोंबो। बिमा पुचुखौ आबाव थांखो? पुचुको मायो लाफाथि आब'? माबा आफाया फुवासे बेदर लाबोदों थांनाय एवहैनाय। आइया एवनो नागिरदों आब'। आइनि एवनायखौ जाया आङो गोथावसो थाव जाया। मोजाङै थावबो नाङा बानलु संख्रि मस्ला मस्लि जेबोआनो नाङा। थांनाय नोंनि एवहैनाय। गरमफोराव संनो बासिदों आं संना आइयानो संखानो नागिरखादों। आरो नोङो आइनि संनायखौ गोथाव मोनाबा नोङो हारसिं संना जाहैनो हाया आरो खालि आंखौल' बुङो। ओइ बादुलि गथ' संहैनोबा संहैनाबा नङा बुजाबाय आंजों। बेदर फुवासेल'खौनो एवना होनो हाया नोङो आंनो? ओरैनो बिनानाव जाखादों नोङो। थां माबार एवो थां आंहा थाब जानांगौ। बालनि गरमफ्राव दावगाया हले संना जानो हाया। बादुलिलि खालि मालायनि सायाव जानो नागिरो। मायबा बखिदों नामा इलै? बखियाखै। बालनि गरमफ्राव आंखौसो थिनबाय थायो। दावगाया हले सानसेबो एवना जाया। मालायनि सायावल' जानो नागिरथारो बालनि। ओमफ्राय क्वाटारखौबो लाबोखाबाय आङो न' सिङाव एरसिना दोनदों। आरामसे अमा बेदरजों आंहा क्वाटारखौ सिरि सिरि दरजा फांथेना मानबायबाय थागोन। क्वाटार नङा हाबसे। आंहा लोंबाथाय हाबसे नांखागौ क्वाटारजों जाया। निलसोना आंखौ गोसो थोमारबाय बिबारि सारनानै बेबो रख'दा। इसोर मेंसोबाय ना गुरना फैनानै। जेखायाबो बायजोबथारबाय। ओरैनोबाबो एसे बायनाय दंखायोमोन ना। थेवब्लाबो जेखाय बायनायजोंनो एसे मोनसाबाय आङो बैथियाना। ओइ आब' मोनजायाखै ना मोनलोङाखै नोङो? एसेबां सान्दुं गोसाफोराव ना गुरलाबायदों दे नोङो। आयु मोनलोंबानोखि मोनजाबानोखि ना गुरैनो मोना आरो। इन्ट्रेस्ट होनाय मोनसे दङ। बे इन्ट्रेस्टआ आंनियाव दङ दाबो। जेमान थाखा फैसा सना रुफायानोमोन थेवब्लाबो आंना इन्ट्रेस्टआ थाखागोन खारखाया। नंगौबो देनाय नंनायालाय थेवब्लाबो एसेबां सान्दुं गोसायाव। औ थेवब्लाबो आरो इन्ट्रेस्ट दङ नालाय जेबो साना आरो सान्दुं थान्दुं। ओमफ्राय बेसांथ' मोनदों नाखौलाय? 3 फवासेयानो जागोन बैथियाना गोजा। थां होनबालाय जियायना दिनै थां थैजोबगोन। दायो हराव मैथाजों जानांगोन। नोंनाबा खालि मैथायानो आरो। औहाय आंनाव मैथाजों बेसेबा मोजां मोनखायो। आंलाय बोथिया नाखौ फ्राय एवबासो मोजांसिन मोनो। गावबा गाव आरोलै। टिलुआलाय अबाव थांदों? दङ बिलाय मा आरो मबाइल नायगासिनो आरो। ओमफ्राय अमा फिसानो आदार होबाय? औ होबाय। माबा आब' खिन्थानो बावगारना दङमोन आङो। दासो गोसोआव फैबाय माबा फोजोंसार गुमैया फन खालायदोंमोनलै। माबा मिस्ट्रिफोरा मालाय गाबोनो फैगोननो। हे नंगौ गाबोनो फैमारगोननो ना? आं दा मा मोनथिगौ गाबोन फैमारगोन ना फैमारा नोंसोरहा दायो मोजाङै रायज्लायबानो जाबाय आरो। आंनि सिगाङावलाय फैगोन होनना बुंदों आरो। होमबालाय फैगोन खोमा दे। आं होमबा फैगोन होननायखाय दासो मोजां मोनबाय गोसोखौ। न'खौ थाब लुनो हाबासो स्रां मोनगौमोन आङो। औ आब' आंथ' फाखा न'आव थानो लुबैसोबाय गुसुनो दाथ'बा जा गरमखा। जोंबा एसे गोबोरखिनि नङा दा बेसेबा गरम आरो हबनो। ओमफ्राय दा धोनि मानसिफोरा पाक्का न'आव आरामसे दङ आरो। पाक्का न'फोरा एसे रखम थान्दा जायो खोना ना? आयु गरम बोथोरावलाय पाक्का न'आबो गरम जायो। पाक्का न'आबो गरम जायो खोना न'? आंलाय गुसुसो जायो सानदोंमोन। हा जागोनथ' आरो एसि लगायबासो थान्दा जागोन। दुगैनोसै आं बेसेबा गरम मोनबाय। थां दुगैथां ओमफ्राय दुगैखांनायनि उनाव हौवानो फन हरबानो जाबाय। हरनि र' दुगैग्रोनि आङो।
बापरे बाप ओरैबायदि गरम इसोर प्रेसार गोनां मानसिफोरालाय बोरै थांना दङलै आंनियाव दा प्रेसार गैयिखायसो थांना दङ खोना आङो प्रेसार थानाय मोनबा आङो मालाबानो फिट जाना गोलैना थैना थागौमोन इसोर ओरैबायदि गरम गेस थानायखायसो दाथ' बनजों संनाय दा खम गरम मोनबागौमोन आङो फिटसो जाना थागौमोन खोना बा बिबारिखौ नुयैया गोबाव सम जाथारबाय दे दा गाबोनसो नुसिगोन बे एसेबां गरमाव सान्दुं गोसाफोराव बाव ना गुरनो थांदों बियो मानो थांनांगौ बायना जानांगौ फैसा दंखायो गुरनायनि जेबो गोनांथियानो गैया गुरनो थांनायनि फैबायना फैयाखैथाय खेबसे हरबावनायनि र' आरोथ' माइ गायनोसो थांबावगोननो गाबोनो एसेबां सान्दुं गोसायाव गायनो थाङाबाबो जायो थाङा होनबानो जायो मानोथ' थांगोन होनना लानाय बिबो फैबाय ना गुरनो थांनाया औ नै दानि रावसो मोनफैदों र' ओमफ्राय नाबो सायबाय दुगैबायबो बेसांसो मोनखो नाखौलाय मोनखादों 3 फवासो मोनखादों बोथियाना गोजा बोथिया नायानो जा थुरैनायानो जा मानो थांनांगौ नोंलाय गुरनो एसेबां सान्दुं गोसाफोराव हा जानो लुबैदोंबा बायना जाबानोथ' जायो फैसा दंखायो फैसा गैयाबा बेलेग बाथ्रा नोंसोरो बुजिया इन्ट्रेस्ट होनाय मोनसे बाथ्रा दङना बे इन्ट्रेस्टआनो आंनिया थैनायालागै थागोन जेमान सना रुफा रां मोनबाबो इस माखौबा थांथ' नांला एसेबां सान्दुं गोसायाव गोसोम जागोन होनबा गोसोम जागोन जाथो जेबो मोना आङो साननैसोनि उनावनो गुफुर जाफिनगोन ना ओमफ्राय गाबोनो माइ गायनोबो थांगोन नामा गाबोनो नङा सबनियासो ओमफ्राय माबा मिस्ट्रि थांगोन गाबोनो आंबो थांफागोन दिनै फैमारगोन ना मिस्ट्रिया औ थांमारगोन र' ओमफ्राय नोंसोरनिया गाबोननो जागोन माइ गायनाया जागोन हाया बिगाथामल'सो नालाय जोंफोर 7 गायगोन लोदुमि आब' आं ओमफ्राय बिसोरानिनो आयंआ गायगोन ओमफ्राय 2 लोगो मोनबावदों र' ओमफ्राय बिसोरनि बिगोमायानो जुदि गायगोनबा नोंसोरनो सोर ओंखाम संना होगोन बिसोरानि आयं हौवायानो सङो नालाय ओमफ्राय जांग्रा वादायाबो सङो जांग्रा वादा माने बिसोरनि फिसाला होमबा गाबोन थांगोन जोंफोरो जागोन दे र' ओमफ्राय नोङो जुदि समफोर माइ गायनो थाङोब्ला मिस्ट्रिफोरनोलाय सोर ओंखाम संना होगोन मोस्रोमा संगोन आरो मिस्ट्रिया 3ल'सो नङा होमबा हागोन आरो बियो हारसिंनो हागोन मानो हायासै किल्लुबो दङना बिबो हेल्प खालायगोन दे होनबा दा लाखिथ'नि उनाव फन खालायगोन दा आङो ओंखाम जानि र' दे अबाव थांनो नागिरदोंलै नोंसोरो दुब्लिजा थांनो नागिरदोंमोनलै आदा ओरैबायदि गरम दिनै न'आव थानोनो सुखुवाखै फेननि हावायाबो नांनायानो थाखै एसे दुब्लिजा बार जाना फैनि र' दुब्लिजा बिराद सुदेम बार फैखायो गुसुनो दे थां ओमफ्राय मा नोङो बाजैजों रायज्लायाखै नामा नै दानि बावैसो रायज्लायखांबाय आङो गाबोन थांगोन बिसोरनियाव मा गाबोन थांगोन आंबो थांफागोन दे आदा एसेबां गरमफोरावनो आलासि जानो थांसै आरो नोङो आयु मा गरम थान्दा दङ बेयावलाय थांगोन दे आदा आंबो दे थांनो हागोन दे मालाय फोजोंसो रादाया बाजैखौ बेसेबा गोसोखांनानै थानो हायाखै खोना बेनिखायनो बाजैखौ नायनो थांनो नागिरदोंना बिदि नङा मिस्ट्रिफोरजोंसो थांनो नागिरदों आङो मिस्ट्रिफोरा बिसोरनि न' सिनाय हायाना मिस्ट्रि न' लुनो नागिरदों नामा बिसोरालाय बा एसेबां माने फैसा अबाव मोनखोलै बिसोरालाय मिथिया आंबो सोंनाय जायाखै जिखि जाया दा आंबो थांगोन दे गाबोनो दे जागोन दे सुदेम बार जानो थांसै आइदै दिनै माबा आथिंखौ एसे सानाय मोनलायबायलै आङो आथिङाबो मा जाखोथाय माबा सम साखांबाय थायो मोजां जागोन होननानै एसेबां 10,000 मानि फैसा दाहार लानानै आङो आथिंखौ नायबाय थेवब्लाबो हामदिया एसे हामदों हामनाया थेवब्लाबो माथो गेजेर साफिनबाय थायो नार्भनिसो प्रब्लेम जाखोना ना मासो जाखो हमनानैनो मोनला आंहा खाफालानो गाज्रिलै जेथिंबो बिफाजोंथ' सैजायानो होखार हरजाबाय नै दा हौवायाबो सैया खालायो मा जाबावगोनथाय आंनि लाइफआ बेखौनो साननानै आंहा थानोनो सुखुवा अनजालुजों फोथायनानै हाबा जाबाय दा आंखौ सैया जाबाय फन हरबाबो रिसिभ खालामनो नागिरा दाथ' मबाइलाव फैसाबो गैला दाथ' रिसार्जखौ सोनो हाथ'नाय नंला आखायावबो फैसा थाइसेबो गैया नालाय आइया सकाव थांनो नागिरदों माबाफोर फाननो लांनो नागिरदों नामा औहाय आइ सकाव थांनो नागिरदों र' ना एसे थास' आथिं एसे लादों र' आङो
हा थास' आथिंखौलाय माला मालाथ' खाखो माथो जेबो फात्ताखौनो मोनदिया आङो। नोंसोरो दहाय उन्दुदोंमोन ना नोंसोरो उन्दुनायावनो खाहैदोंमोन आङो। दे हामदों दे थांगोन खोना दे थास' आथिङा। औ थांनायाथ' थांगोन र' दा बे नायासो दा ना बुरजा ओंखारसोदोंना नाखौ एसे खम दाम मोनगोन आरो दा खनला खनलाफोरा रानजोब्बायना दा बयबो सारो बयबो फाननो लाबो। ओमफ्राय आयै नोङो ना लानाया मा ना? सेंना मानैसो बोथिया ना मानैसो लादोंहाय आङो। बारा नङाहाय आधा किल'फोरल'सो जागोन खोना। दे लां जेबो नङा बेखिनिबाबोथ'। औहाय आयै जुदि बिक्रि थाङोना जोंफोरनो गजा लाबोफादे मार जानो लुबैसोदों। दे जागोन दे लाबोगोन। गजा होननायखाय माबा बिबारि मोनखौसो गोसोखांदों आंहा दिनै। मालाय आजिखालि जोंफोरखौ खबरखौनो लाला माथो गोसोखौनो खांला खोना। जोंफोरखौ बिदिनो बयबो बावलांजोब्बाय। फारसेथिंजाय अनजालुआबो जोंफोरखौ खबरखौनो लानो नागिरा। बिबारि मोनाबो सानसेबो फनखौनो हरला माथो बयबो बावगारलांजोब्बाय जोंफोरखौ। मबाइलाव रिसार्ज थानायबा आंनो दिनै बिबारि मोनखौ फन खालायगौमोन नाथाय रिसार्जआबो जोबना होबायना। बा आसुरित दे आंखौबो गोसोखांला बिसोरो। ना मबाइलाव रिसार्जसो गैया बिसोरनियाबो। मोनथिला दे आरो रिसार्ज जोबा आंनो फन खालायनांगौ र' बिसोरखौ आंनो खबर लाग्रोनांगोन।